बिरगोस यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आं दा गोदान मोनसे भिडिअ बानायनो नागिरदों बे भिडिअआनो जाबाय खायलाजों नाजों नोंथांमोनहा दा भिडिअखौ नायलांबाय थादो आं दा खायला खानो नागिरदों बे हायनाजों आंजों खायलाखौ खागोन नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो बांद्राय बुरजा नांलाया खायलाखौ एसे खायलाखौ हाखावनानै बेगर गारनानै दैयाव दोननो नागिरदों मानोना खायलाखौ हाखावनानै दैयाव सोमबा एसे गोखाया खम जायो आरो नाजोंथ' दानखाथारो आं बांद्राय बुरजा होआ खायलाखौ एसेल' होगोन नै एबार हाखावनानै दैयाव दोननोसै बेगरखौ गारनांगौ
got me